आइला आइला जामाइला मा दों दों बोनानै लांबाय थाखोब्रा एमाव बेटा नों सिरि सिरि आंनि उन उनल' फै हे बानलु बेलांसो माथो मा बोबथिंलायगासिनो बोबथिंनो माने बिफाखौ न'आव लांनो नागिरदोंलै आं मानि थाखाय माने जोंहा आफायाना बेना हराव मेगना एसे आनज्लेद जानो नागिरोलै बेनिखायनो लाना थांनो नागिरदों आं बांद्राय रायलायबाय थाला नामा थांनोसै मेगना गाज्रि जादोंबालाय मानोथो डक्टरनाव नायजायाखै डक्टरनाव नायलायनाङालै बेफोरखौ दसेनो जाब्रबलाबायोसो बेनिखायनो न'आव लाना थांनोसै आं आफाखौ ओरैनोबाबो गाबोन बिराद गिदिर खामानि दङ बेहा मानसियानो इलेक्सनाव देरहानानै फुर्तिजोंनो बहा थागोन बहा मागोन जानानै नैबे मेलायावसो आन्दायना थाफैलाबायदों आच्छा बानलु बेटा नोंलाय बेयावलाय हारसिंलाय मा खालामबाय थादोंब्रा ओरैनो बारहावा जादों बारहावा बे मेलायावलाय मा बारहावा मोनजानो नोंलाय ओइ आफा बयनाबो मोनसे मोनसे जाहोन थायो बेबा मानि थाखाय गसंनानै दं नों बेफोरखौ लोब्बा लाखिबाय थानाङा थुदो न'आव थुदो नों बिराद दुस्त जाबायलै आफा हामगौ एमाव बेटा गावनि बिफाखौ बिदि बुंनो ओइ बिफाबाबो बोरैबा साइसनि ना नोङो थुदो बांद्राय बेयाव थाजाबाय थाला बानलु बेदां एसे लामाखौ हगारनानै हो आया मा नायबाय थाखो लामाखौ हगारनानै हो होनदोंना जोङो थेला गारिखौ लांनो काराव गाखै मानो काराव गाखोनांगौ जाखो आं बुंबायना काराव गाखै थां नोंनि काराव गाखोबायानो जेन'बा बे थेला गारिखौ बहा दोननांगौ जाखो मादैया लानानै थांगोन फाग्ला जादोंना नोङो मादैया हारसिं बोरै लानानै थांनांगौ जाखो आं मा मिथिगौ आं नोंखौल'सो मिथिगौ ओइ बानलु बेदां नों लाजिया नामा जोंहानि मादैखौ बिदि बुंनो आरो मादैनि सिगाङावनो आंखौ बिदि बुंनो आंथ' नोंसा मादैखौ जेबो बुङाखैना ना नोंसा मादैखौ आं मोजां बुंदों ना गाज्रि बुंदों नों आंनि लोगो नालाय नोंखौ न'आव दोनहैसै आरो आं हाय नोंलाय आंनि मालानिफ्राय लोगो जालायखो है नोंखौ बुंबाबो जेबो बुजिखाया नोङो खालि लामायाल' हगारजों थांनोसै आं नोंखौ कार सिङाव जिरायहैथां होननानै बुंबायना मादैया हारसिं बे थेला गारिखौ लानानै थांनांगौ नामा हा नोंहा जेबो साननाय गैया आरो होमबालाय मादैखौबो जिरायहोदो कार सिङाव ओमफ्राय थेला गारियालाय बेफोर थेला गारिखौलाय मानो नांबाय थागौ दखान होबाय जोब्बाय आयु माबायदिखा नोङो बेफोरबायदि थेला गारिखौ आं गाबोननो 10 खान बानायनानै होफिनगोन नोंनो गाखो गारियाव ओइ नोंसोर मा नांलायबाय थादों आरो जोंलारि फैदो थेला गारिया नारफैदो आच्छा नों थेला गारिखौ नारमारनोसै आरो हा न'नि थेला गारिखौ नाराबालाय हायोबा नों नारनानै होफै आरो आंजों चेलेन्ज लादों नामा है दा थेला गारिखौ नारमारगोनसै बियो जिबायदि अख्रा मानसि मा जाखो ओइ बानलु बेदां नों मादै थानायावबो मानो बेफोरबायदि बाथ्रा बुङो नोंनि मोजांनि थाखाय बुंनायाव मा मादै बैलाय नोंनि आइ आफानि सिगाङावबो बुंगोन आं काराव गाखो बे थेला गारिखौ दोनदो आरो बोथोराबो बारा मोजां नङा अखाया हासिगोन होमबालाय नों न'आव थांदो ना बानलु बेदां जोंहा मादै दंखायो मादै औ बानलु मा थेला गारिखौलाय मानो नांबागौ दोनदो फैदो सानैबो काराव गाखोदो नोंसोरखौ न'आव दोनलांनोसै आरो बोथोराबो बोरैबा जाबाय अखा हासिगोन नोंनि कारावथ' गाखोनो हागौमोनहाय बानलु बेदां नाथाय बे थेला गारिखौबो दोनलांजायाना आं बुंबायना बे थेला गारिखौ आङो गाबोन समफोर गंनै गंथाम होफैगोन नोंसोरनो अब्लाबोहाय बेवहाय मेथाइफोरबो दंबावोना उसुबिदा जायोना गारनो होमबालाय आं जिलापिखौ बायनोसै जिलापिखौ कार सिङाव दोनहैदो बे थेला गारिखौ बेवहायनो दोनदो सानैबो गाखोफैदो ओइ बानलु बेदां नों मादैखौ एसेथ' रिसपेक्ट हो मा बुंगासिनो नों बिनि सिगाङाव नोंहा अखा सिजानांसिगौ जाहैबाय नोंसा मादैखौ रेसपेक्ट खालामनानै बे थेला गारिखौ नारलांबाय थानोसै बेहेतर मोजां कार सिङाव जिरायहैथां सिरि सिरि नङाबा बे थेला गारिखौ मा नोंलारि नों न'आवनो थांनो थां बानलु बेदांजों ओमफ्राय नों आं जेबो नङा दे आङो लिंहरखाबाय दानसोरांखौ जों सानैबो न'आव लानानै थांनोसै होमबालाय माथोबाव गाखैदो कार सिङाव नङाबा जि थेला गारि दङमोन ना बेखौबो मोननाय नङा आरो आंबो बायनानै होफैनाय नङा मिथिबाय है माइसि अख्रा आंनि अख्राखौ नोंलाय मा नुदों कार सिङाव मोजाङै जिरायाबा बोबथिं लांनानै जिरायहोनाय नेमबो दं आंना अब्लाना मादै होनबाबो मिथिनाय नङा आं बालनि मादै नों होनबा हारसिंनो थांनोसै दानसोराङा मोनफैखाबाय बै लामा ससेयावनो दंनो नोंसोरो थांदो थां दे होमबालाय मादै नोंनि बेफोरबायदि अख्रायावनो आं मालाबा बांसिन लाइसिंसिन जागोन आंलाय मा खालामलायखो गावनि मोजांनि थाखायसो न'आव दोननो नागिरदों दा बेवहाय अखाबो हाखासिगोन अनबा अनजामारा मानसिफोरा दे होमबालाय बानलु मोजाङै दोनहैबानो जाबाय जागोन दे बानलुआ गथ'आ मोजाङानो मानसिया एसे रागा खरा नोंहा एसेबो लाजिनायबो गैया बहा फानजोबखो नोंलाय नोंनि लाजिनायफोरखौ सोरनो दार हरनानै दोनखो नोंनि लाजिनाय मान सनमानफोरखौ दरजा गालि मा गावनि गोसोनि दरजाफोरखौ बोराय मानसिफोरनो खेवनानै होनो नागिरखो नोंलाय बे अमा राजाखौ आङो जेबो साना माथो साना बेनिखायनोथ' हाजि हुजि मिनिलायना दिन्दाङाव गाखोलायनानै दङमोन सानैबो लाजि गैयै नोंहा एसेबो
गावनि सायाव फोथायनाय गैला नामा नों गावखौनो मा साननानै लाखो बोराय हौवाजोंसो लाइन मारिलायनांगौ गोनां जानाय थास' जाखांदों नामा नों थास' आं लाइन मारियाखै माथो अमा राजायासो नुजाफैलाबायदों आरो गाननाया मा बियो एफा लाजिनो रोङि माब्रै जाखो सासे हौवा बोरायजों लाइन मारिहैनो इमान थार्द क्लास सानथारबाय नों गावखौनो थार्द क्लास रावजोंबो नायफिनजायै मानसियासो हौवा बोरायजों लाइन मारियो नोंहा मा दुखु जासोनानै अमा राजाजों लाइन मारिनांगौ आरो बुंनाङा नोङो अमा राजाखौ लोगो मोनाखै हमाखै होननानै बिराद मोजां मिथियो आं नोंनि आखलखौबो आरो अमा राजानि आखलखौबो उन्दैनिफ्रायनो सोलायलाना नोंखौ हाबा हरनांसिगोन जाया माथो आं मालाय हौवा बोरायजोंलाय मानो लाइन मारिहैबाय थायो नोंलाय आरो बुंनाङा हौवा बोरायजों लाइन मारियाखै बे स्पेसियेलि अमा राजाखौ लानानै थगायखाना मिथिबाय एबारनिफ्राय जुदि नोंखौ बेफोरबायदि नुबावोना नोंनि खानायखौ हजोबनानै होगोन आं गावनि बिनानावबाबो आङो एगारा लाखुमाया आंनि बिनानावा थङालिबा मालाय हौवाजों लाइन मारिबाबो आं बेखौ समाजनि नोजोराव बुंफुरनानै दिन्थिनोबो आं लाजिया आं मालायखौनोबा बुजायो बुंहैयो आरो न'नि बिनानाव होननानै आं नोंखौ खारग'गोन बे अमा राजाखौ रायनायनि सिगां नोंखौ दामग्रोनांगौ आं हसिङाव थाव होननानै बुंदों दिनैबा हले गारा आं बेखौ मालै बिनानावखौ इसेबां साजा होथारसिगोन नामा नोंलाय आङो दरजा गालिखौ एसे दामहैनि आं बेवहाय जेबो बुंफैनाङा आंलाय मा बुंनोब्रा बिब' बिनानावनि गेजेरनि खोथायावलाय स्पेसियेलि हिनजावफोरनि गेजेराव हाबालां मा जालायलायबाय था एसे दान जाथोंलै बेबो सिख्ला मानसियालाय मानो बोराय हौवाफोरजोंलाय थगायनानै बेरायहैनांगौब्रा जोंहालाय मा बायगोनहाय आं देलायग्रा खोमायाव लाग्रा गन्थंआव लाग्रा बायगोनलै नाहरलाय मालाय गोमबोराव मा होदों थाम्फै देलायनो बेखौ लादो बेखौ लाबाबो न'आव दोननो जायगायानो गैया आंहा आया नुबानो आंखौ रायगोनसो नों साया इसेबां रायो नामा रायोथ' आरो होमबा नों आंनि अननानै होनायखौ लाला आंनि गोसोआ दुखु मोनगोन ना नों अननानै होथारबाय जेब्ला आजावनोसै लाला अननानै होनायखौ लानांगौसो बिदिब्ला उनाव लोगो हमगोन दे जागोन दे लोखि फुजायाव ज' फांसन नायहैगोन जोंहा जागोन दे होमबालाय आं थांनोसै मालाय हेन्डसाम बयफ्रेन्ड मोनबाय माथो नोंलाय नङा माथो बयफ्रेन्ड जाथ'वाखैनो बे बिबार फुथुला होबानोखि बयफ्रेन्ड जायो नामा जायना आंनो मोजां बुस्थु होयो बेखौसो लागोन आं मालाय गोमबोरा हेन्डसामथारना आंहासो मोजां नुलायलांबायलै होमबालाय नोंहानो लादो आरो मालायनि थाखानायखौ लोगोफोर थुदो थांनोसै मोनाथारबाय थांनोसै ना औ थुदो दा बिमाया आंखौ नुबा रायगोनसो नामा सोर हौवानिफ्राय नोङो बुस्थु लाबोदों सोर हौवाया हरदों बिदिसो होनगोन नामा आंखौ दा बे फुथुलाफोरखौ बहा दोनखुमानो आं आयौ बाला सोर हौवाया बायनानै हरदों नोंनो बबेनिफ्राय मोनबोलायखो नोंलाय रावबो हौवाया बायाखै गावबागाव बायनानै लादों नोंनावथ' फैसा थाइसेबो गैयामोनहाय नोंनो बे बुस्थुखौ सोरबा हौवायासो बायखाथारदोंना सावजोंनो होजोबनि आं बाला गावथ' बायनानै होनो हाया मालाय बायनानै लानायखौबो मेगन सायो आंलाय मानो मेगन सानांगौ हो नांथालि आंलाय मा बालनो मेगन सानांगौ नों बांद्राय बुंथारग्रा जाबाय दै थाम्फै नों मालायनि मबाइल सिखाव खावनानै आंखौ लासिं सिं खालामना आरो नों मालायनि बुस्थुसो लानानै फैबावदों नोंनोथ' मानसिया मा जामारखो दिनैबा हले बे फुथुलाखौ सावजोब आं बाला सावनाङा नों बुंबानो जागोन नामा आं बुंदोंना सावनाङा बाथामै होगाय मालाय हौवानि बुस्थु लानानै फैग्रा बियो बेबा सोरनिफ्राय खावनानै लानानै फैलायखो आं रावनिफ्रायबो खावनानै लाबोआखै लोगोफोरा बायनानै होनायखौसो लाबोदों सोर मिथिगौ लोगोआ होदों ना सोर होदों नों बायदि थगायसुलि मानसिजों जेबो बिश्वास गैया उन्दुहैदो थां बाथामै सिखाव बिमायाथ' गाज्रि सावबाय गाबनो ओंखारदोंबाबो गाबां एफा मोजां गोमबोरा आंनो अननानै हरनायखौ सावनानै होबाय मेगन गोसा बिमाया जेरै बेबायदि अरा रोहो रोहो जोंदों आंनि गिफ्टआव मोननाय फुथुलाखौ सावनानै होदों बिदिनो आंबो बे संसारखौ सावजोबगोन आंनि खुसिखौ जाय मेगन सागोन बेनिनो बेरेखा मावगोन आं एसेल' देरथों आं दा आं उन्दैद्रायखाय जेबो खालामनो हाया एसेल' देरबावथों आं होमबाना नैबे थाम्फै देलाय बुस्थुआ मा बेखौ मिथिगोन एन्टनिय नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं नों गाज्रि मोनाबा मा बाथ्रा फावगारि सोंबानो जाबाय आसा खालामो नों आंनि सोंनायखौ मोजाङैनो फिननाय होगोन दे नों सोंबानो जाबाय एन्टनिय नोंनि सिगांनि गोसोखांथियाव सोरबाफोर सिख्ला दङमोन नामा आरो बे सिख्लाखौ नों दाबो गोसोखाङो नामा मानो होनोब्ला आंनि गोसोआ बुंदों
नों माबा मोनसे लाखुमानानै दोनदों। जाय खोथाफोरा नोंनि गोसो गोरबोखौ गोबां खस्थ' होदों। आं नोंनि गोसोनि खोथाखौ मिथियाबाबो आंनि गोसोआ मानोबा मोनदांदों। सैथोआ मा आं बेखौ मिथिया एन्टनिय', नाथाय आं नोंनिफ्राय मिथिनो लुबैयो। बे सैथोआ जेसेबांखि गोसोम जाया मानो, खोनासंथावनो हायै जाया मानो, गोखा जाया मानो, आं खोनासंनो राजि एन्टनिय'। अन्नानै नों आंनो फोरमायगोन ना? सैथो खोथाखौ खोन्थानायानो मोजां जासिगोन नामा फावगालिनो? गोबाव सम जाबाय फावगालिखौ बेफोरबायदि थगायनानै दोननाया। एन्टनिय', नों जुदि सैथो खोथाखौ खोन्थायो अब्ला आं एक्सेप्ट खालामगोन। बे सैथो खोथाया जेसेबांखिनि मुगैजाथाव जाया मानो, सोरनिबा गोसोखौ दुखु होथाव जाया मानो, अब्लाबो आं एक्सेप्ट खालामगोन। खालि नों सैथो खोथाखौल' खोन्था। नांगौबा नोंनिफ्राय गोजानाव थानांगौबाबो थागोन, अब्लाबो खोन्थाना एन्टनिय'। फावगालि, जाय खोथाखौ आं नोंनो दिनै खोन्थागोन, जानांगौ बै समनिफ्राय नों आंखौ मुगैगोन। एन्टनिय', नोंखौ आं मालाबाबो मुगैनो हाया। नोंल' बुं, सैथोआ मा? मा नोंनि गोसोखांथिया गोमामारदों? आंनि गोसोखांथिया गोमायाखै फावगालि, नाथाय आं गोजाम गोसोखांथिखौ लानानैबो थांनानै थानो हाया जादों। मानो एन्टनिय'? बिदि दाबुं। आरो फावगालि, आं नोंनि सासे दायनिगिरि। नोंनिल' नङा, आं गुबुन सासे मानसिनिबो दायनिगिरि, जायनि थाखाय आं मालाबाबो गावखौ निमाहा होनो हानाय नङा। आंनि दायनिगिरि आरो गुबुन सासेनिबो? आं बुजियासै। नोंथ' आंनि जेबो खहा खालामाखै एन्टनिय'। नों मिथिगौ ना जों सानैनि आस्थाम सोनाया माबायदि जानाय? जों गोसो गैयाबाबो न'खरनि नारसिननायाव आस्थाम सोनांदों, नङा होमबा? औ, बेथ' नंगौ। आंहा सासे मोजां मोननाय सिख्ला दङ। मा? नाथाय नोंथ' आंनो मालाबाबो खोन्थायाखै एन्टनिय'। सोर बियो? दिनै आं नोंनो खोन्थागोन। जायखौ आं मोजां मोनदोंमोन, जायनि थाखाय मोजां मोननायनि गुबै ओंथिखौ बुजिदोंमोन, बेनि थाखायनो आंनि बिमा बिफाया आंनि एगेन्स्ट। आरो माखासे बिजनेसनि थाखाय, पलिटिकेलनि थाखाय आंनि आइया नोंनि आबैजों रायलायनानै जों सानैनि आस्थामखौ सोनानै होदों। बे खोथाखौ नोंनो सिगाङावनो खोन्थानो सानदोंमोन, नाथाय आंनि आइया, आं मा बुंबावनो? बुं एन्टनिय', जेबो नङा। मा थिग आं नोंखौ हेफाजाब होनोबो हानाय? आंनि आइया बेसेबां गाहाय थाखोआव गोग्लैगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन। जायखौ आं मोजां मोनदोंमोन बेखौ आंनिफ्राय गोजानाव खालामनो थाखाय बिनि न'खरनि मानसि आरो बेखौबो बुथारनो गोबां बार नाजादों। मा? बुथारनो नाजादों? औ, गोबां बार। आंनि एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाबो बेनो। आंनि आइया मानसि लगायनानै बेखौ बुथारनो थिनहरदोंमोन। बेवहायनो आं एक्सिडेन्ट जानाय जायगायाव ग्रोब मोनहैदों आरो आं दिनै बेबायदि हालोदाव दं। आं दाबो रिग्रेट जाया आंनि आथिङादि थाबायनो हाला। आं सानो आइनि पापनि साजाखौ आंनो मोनदों होननानै। बेनिखायनो आं खुसि खुसि एक्सेप्टसो खालामनानै लायो आंनि आथिंखौ। नोंनो गोबां समनिफ्रायनो खोन्थानो सानदोंमोन, नाथाय खोन्थानो खाबुखौनो मोनाखै। एन्टनिय', आंनोथ' खोन्थानो हायोमोन ना नों? आरो बै सिख्लाया बेसेबां खस्थ' मोनबाय। सोर बियो सिख्लाया? जाय सिख्लानि थाखाय नोंनि आथिङा दिनै बेफोरबायदि अबस्थायाव दं? थारैनो बै लाखि सिख्लाया सोर एन्टनिय'? आं सिख्लानि मुंखौ खोन्थाबा नोंखि सहायनो हागोन? मानो हाया जानो? हागोन। सोर बे सिख्लाया? जोंलारि। जोंलारि? औ, जोंलारि। जों सानैया मोजां मोनलायो, नाथाय न'खरनि जेंनानि थाखाय आं जोंलारिखौबो दिनै खैफोदाव गोग्लैनांदों। गोबां बार आंनि थाखाय, खेबसे नङा, खेबनै नङा, आरो आंनि थाखायनो दिनै बिनि बिफायाबो हस्पिटालाव थाहैनांदों। बिदिबा दाखालि हस्पिटालाव थाहैनाय आदैया? औ, आइयानो खालामजोबदों बेफोर गासैखौबो। दिनै जोंलारिया आंखौ मोजां मोननायनि साजा मोननांदों। बेल' नङा, बिनि न'खरनि मानसिफोराबो। जायनि थाखाय जोंलारिनि न'खरखौ बासायनो थाखायनो आं नोंनि सिगाङाव आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायना लानो हायाखै। आइ एम सरि फावगालि, आंखौ निमाहा हो। आं नोंखौ गोबां दुखु होबाय। गोबां बार नाजादोंमोन जों नोंनो खोन्थानो, नाथाय जोंलारिया नोंनि गोसोखौ दुखु मोनजानो गिनानै आंनिफ्राय बियो गोजान जाबाय। बेफोर गासिबो जाखुमानानै दङमोन, नाथाय आं जेबो मिथिया। आंनि मेगननि सिगाङावनो गासैबो जाथाया जालांबाय। आं जेबो उदिसानो गैया। आं एसेबां जाम्बि। नों जाम्बि नङा, नों जोबोद अनसुलि फावगालि। आं नोंनि नोजोराव दायनिगिरि। हायोबा आंखौ निमाहा होदो। एन्टनिय', अखा हाबाय। थुदो, न'आव नोंखौ दोनलांनोसै आं। जेबो नङा, आं हारसिङैनो थागोन। नों थांदो दे। आरो आसा खालामो नों आंखौ निमाहा होगोन। आसा खालामो आंनि आथिंनि सोमोन्दै नों जोंलारिनो खोन्थाया। मानो होनोबा आं जोंलारिखौ दुखु होनो गोसो गैला
आरो आं बेनि सेराव मालाबाबो नुजानोबो हानाय नंला। एन्टनिय, नोंखौ न'आव दोनलांनि आं, अखाया बारा हाथारबाय। आं जेबो जाया, आं बिदिनो हारसिङैनो थांगोन। नोंल' न'आव थांदो फावगालि। बेयो आंनि मोनसे रिकुवेस्ट नोंनिसिम। जागोन दे। बाय एन्टनिय, टेक केयार। एन्टनिय, रागाबो जोंनो ओंखारदों, दुखुबो जादों। मानो होनोब्ला आं जेबोखौनो मिथियाखै। दिनै नोंनि गोसोआव जोंलारियासो जायगा लानानै दङ। बेखौ साननानै आङो मेगनबो सादों। नाथाय आं नोंनि खुसिखौ जेब्लाबो लुगैयो एन्टनिय। नोंखौ जे आं मोजां मोनदों, अरायबो मोनबाय थागोन। जायनि थाखाय नोंनि खुसिनि थाखाय गासैखौबो मावनो नाजागोन आं। गोनां जायोबा जोंलारिखौ नोंनि खालामनानै होगोन। अब्लाबो आं नोंखौ मोजां मोनालासिनो मालाबाबो थानो हानाय नङा एन्टनिय। मालाबाबो। बालु बेदां, नोंहा फुजायाव बेरायनांगौ गैयामोन आरो? ना नोंहा रावबो लोगोआनो गैया? मा जेबो खोन्थायाबो बानलु बेदां? गासैबो सोंनायनि फिननायखौ होजोबनांगौ होननानै आं साना। नोंनाबाथ' बिदिनोल'। हा? बेथ' एन्टनियसो। मानो हिल चेयाराव जिरायदों बेलाय? बानलु बेदां, प्लिज गारिखौ लाखिलाय। मानि थाखाय? आखाइ खबजबनानै आरज गाबगोन आं, प्लिज गारिखौ लाखिलाय। एन्टनिय, एसेबां अखायाव? जोंलारि। एन्टनिय, ओमफ्राय नोंनि आथिङा मा जाखो बियो? हा एन्टनिय, मानो जेबो बुङाखै नों? सोर नों? नों बेफोरखौ मा बुंदों एन्टनिय? नों आंखौ सिनायाखै? आं जोंलारि। आंखौ निमाहा हो, आं नोंखौ सिनायाखै। एक्सिडेन्ट जानायनि उननिफ्रायनो आंनि गोसोखांथिया गोमाबाय। मा? बिदिब्ला नों आंखौ गोसोआव गैला एन्टनिय? आं नोंखौ जेबो गोसोआव गैला। हायोबा आंखौ निमाहा हो। माबोरै बावखो नोङो एन्टनिय आंखौ? माबोरै? मिथिगौना नों एन्टनिय, आंनि थाखायनो नों बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानांदों। एक्सिडेन्टआलाय जाखायो, जानांगौबा। बेफोरखौ सानबाय थाला आङो। खाफालाव दंखायोमोन ना बेफोरबायदि जानाय। नाथाय नों मिथिगौना आंनि थाखायनो जादों नोङो? गावखौ मालाबाबो दुसिनाङा जोंलारि। जोंलारि मुंना नोंना। नों जेरै दं एरै थाबानो जाबाय। जानांगौ जों सानैया गोदो सिनायलायोमोन, नाथाय आंनि गोसोखांथियाव नों गैला। हायोबा जोंलारि, दावबायलांदो आरो गावनि सानफ्रोमबोनि खामानिखौ मावदो। एन्टनिय, बिदि दाबुं। बिदि दाबुं एन्टनिय। आं आंखौ लानानै दासिमबो रिग्रेट जायाखै जेबो। जानांगौआ जाखायो। बेनिखायनो नों जेबो दासान। आं थांनोसै, अखा हाबाय। एन्टनिय। आंनि थाखायनो गासैबो जाजोब्बाय एन्टनिय। आंखौ मानो बासायनो नों बै सानखालि? जायनि थाखाय दिनै नोंनि आथिङा। आंनि थाखायनो जाजोब्बाय एन्टनिय, आंनि थाखायनो। आंनो दायनिगिरिया, आंनो गासैनिबो दायनिगिरि। आंनि थाखायनो दिनै एन्टनिय आथिं बायनांबाय। आंनो सुनि, आंनो। जोंलारि, अखाया बिराद हाबाय, थौदो। बानलु बेदां, औ बुं। आं जोबोद गाज्रि ना, लोगोसे आं जोबोद आनलाखि। आंनि थाखायनो आंनि न'खरनि मानसिफोराबो दुखु मोनबाय। दिनै आंनि थाखायनो एन्टनियआबो आथिङा गासैबो आंनिनो दाय। अब्ला नोंनो बुं बानलु बेदां, आं बायदि मानसिया सुनि नङाबा माथो? सोर बुंदों नोंखौ सुनि होननानै? आंथ' नोंखौ बुङाखै। अब्ला मानो आं बयखौबो दुखु होयो? फावगालियाबो आंनि थाखायनो दुखु मोनबाय। आफायाबो आंनि थाखायनो दिनै हारासिन टेबेना जखम मोननानै थाबाय। आरो एन्टनिय, बिनि आथिङा दिनै हिल चेयारावसो थानांबाय। अब्ला नोंनो बुंलाय, आं आनलाखि नङाबा माथो? नों गावखौनो बिजिरनानै लाबाय थानाङा, थौदो थौ। आरो आं बुंदोंना आं गाबनाय मानसिखौ मोजां मोना, आरो बेवहाय नोंनि जेबो दाय गैया। जेबो बुजिया बानलु बेदां। मानो होनोबा जानांगौ नों रावखौबो मोजां मोनफेराखै। अब्ला नों बोरै बुजिनो? जोंलारि, आं बुंबाय थाया मिथिबायना? कार सिङाव हाबफै। माबार? बानलु बेदां, नों न'आव थांदो थां। हा? नोंथ' अखासि जानो हाया, मानो नों अखासि जादों? आं नोंखौ कार सिङाव थानो खिन्थाबायना? नों मानो बुजिया बानलु बेदां? आं नोंखौ बुंखाबायना न'आव थांदो होननानै। गोसो बायदिबो दुखु जानो होआ। माबायदि मानसि नोङो बानलु बेदां?
मानो गावनिल' खोथा सानो नों बानलु मेदाम मानो एसेबां अख्रा नोङो नों लोमजायो होननानै खिथाखाबाय ना अखा हाबा होमबा नों आंखौ लोमजायो होननानै मिथिनानै मानोथो कार सिङाव थाङाखै नोंखौ गारनानै आं माबोरै हारसिङै थांगोन बे हराव आरो बे अखा बोथोराव आरो नों गाबबावदोंसो नोंलाय माथो गाबनाय मानसिखौ नायनो बायो होमबालाय मानो आंजों थाफादों मानो होनोबा नों आंनि लोगो नोंखौबो मा होनगोन आं थौदो नों कार सिङाव आरो माखौ नायबाय थाबावगोन नोंलाय नोंखौ गाबबा बिराद लेथ्रा नुयो दिनैनिफ्राय दा गाबसै नों आंखौ लेथ्रा नुयो मा जाखो एन्टनिया बेसेरा आंनि थाखायनो मा जानांखो बेफोर गासिबो बिमानि थाखायनो जादों एन्टनिया बिमानि थाखायनो दिनै फिसायासो खस्थ' मोननांबाय जोंलारि गोसोआथ' नोंजों अराय सम थाफानो हास्थायो नाथाय आं नोंनि जिउखौ मानो खहा खालामनानै होनो नोंनि खुसिनि जिउआव आं मानो बिस सारनानै होबावनो नोङो जेरै दं ओरैनो मोजाङैनो थादो दिनै आं नोरजिया जाबाय बे नोरजिया देहाखौ लानानै नोंनि सेराव बोरै थाबावनो आं बेनिखायनो आं नोंखौ गावनि जिउआव थैजासिम बोजबना लानो नाजाबाबो हानाय नंला दिनैनिफ्राय नोंनि आरो आंनि लामाया गोजानसै जोंलारि हायोबा नों आंखौ लासै लासैनो बावनो नाजादो बेनो नोंनि थाखाय मोजां जागोन आंजों थानानै नोंहा गोबां खहा जाबाय आरो आं नोंनि जिउआव बेफोरबायदि दान खोमसि खालामनानै होनो गोसो गैला आंखौ निमाहा होदो जोंलारि गाबनाय मानसिफोरखौ रागासो जोंनो ओंखारो आं दाबा मा होननानै बुरखायनांगौ जाखो हिनजावफोरखौ बुरखायनाय हुदाया गैलालै आंनाव जाय हिनजावखौ बुरखायदोंमोन बेबो फैसानि लबाव थांबाय आंखौ गारना थांबाय मोजाङानो जाबाय नाथाय आं दा जोंलारिखौ माबोरै बुरखायगोन आंथ' बुरखायनो रोङा बानलु मेदाम आंखौ गाज्रि मोननाङा बिराद दुखु जादों आं दिनै नों बुजियाबो जानो हागौ आं बेखौल' बुंगोन गाबनानै जाखांनाय जाथाया मालाबाबो मोजां जाफिना नांगौबा बेनि सलुसनखौ नागिर मा खालामबा बोरै मोजां जागोन बास गाबबाय थागोन देहाया गाज्रि जागोन दिमागफोराबो मोजां सोलिनाय नङा बेनिखायनो गाबनायखौ दोनथ' गाबोन मा खालामगोन मानि सायाव मा जादों बेफोरखौ नोजोर हो बेखौल' आं बुंगोन आंहा गाबलु गाब्लाजों सोमोन्दो गैया बेनिखायनो नोंबो गाबनांला बानलु मेदाम आं फावगालिनो आंनि खोथाखौ खोन्थानो हागोन ना मानो होनोब्ला फावगालियाबोथ' मिथिबा जोबोद दुखु मोनगोन खोन्थानाङा मानि थाखाय नोंसोरनि हिनजाव मानसिफोरनि गोसोखौ मिन्थियो आं गाबलु गाब्ला जागोन आरो फावगालियाबोथ' नोंनिख्रुइ जासिनबावोसो एसेयावनो गाबो बेनिखायनो बाथो आरो न'आ सफैबाय नै नोंहा गुजुबायानो जेबो नङा मुलि दंखायो आंहा मुलि दंखायो होमबालाय मुलिखौ जादो नोंसानि न'आव थांबा जागोन दे आया माथो गैया आच्छा बार' थाइबा नालारु आफा उन्दुनानै मोजाङै थादो आरो मादै आफाङाथ' नुबायलै दरजा गालि मादैजों नोंजों दिन्दाङाव गाखोनायखौ दाथ' आइनो खोन्थाबा आया बिराद दुखु जागोन ना नों मानो बेफोरबायदि उल्था पुल्था खामानि मावग्रा आफा दै मोजां जाखादों नोंना आखला ओइ बेथा बिफाखौ बिदि बुंबाय थानो हामा मिथिबाय ना आं लाइन मारियाखै मिथिबाय आं उन्दुनोसै मोजाङैनो उन्दुदोलै आफा मोजाङैनो उन्दुदो नों बांद्राय थिन'आलै आखला दा बांद्राय जेबो बुंला आङो उनावहायसो नोंखौ हारसिं बुजायसिगोन बाप बिफाना फिसा हमनानै मोनलालाङो बे एमाव बेथाखौ जियानो जादोला नोंथांमोननि मस्ट रिक्वेस्टिं भिडिअखौ लानानै फैबाय दिनै नङा होमबा बानलु बेदां आरो जोंलारिनि केरेक्टार काहानिखौ फावगालि आरो मा नामलाय जोंना एन्टनिय दिनैनि भिडिअआ स्पेशेलि सेंग्रा आरो सिख्लाफोरनि थाखायल' दे माखासेफोरा गाज्रि मोननाङा नोंथांमोननि थाखायबो लाबोबाय थाखाय जोङो बयनिबो गोसोखौ गोजोन होनांगौ नालाय बेनिखायनो सेंग्रा सिख्लानि पार्टखौ दिनै बांद्राय हाइलाइट खालामबाय थ' बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै अके बाय गुड नाइट बाय